गाथारजोबना लादो दे बोरबायखोनो ओइ लान्थाया काकु सालाय माबे लो सिना खाबाय हालो खाबाय माने ओइ गोजोन बिमा आइथिंसो दामान दंमोन मिथिया माबा नाम खारलायबाय थायो गोथैबारिफोरावनो सोरबा खामजाबाय दंफ्रा अखा नङा बारनानै बेसेबो दावरावखा मोनसे बाथ्रानि आं मा गोसो जाना बे हासुदैखौ सारलाजों नोंखो हासुदै आंनाव हासुदै आं गोलैनायाव सानखादो इउआव खालामदो आंना हासुदै सारनानै सानखादों आं हेल' खोन्थामोनखौ बयखौबानो मोनसे भिडिअ बरियाव हरना थाबाय ओमफ्राय जों थांनो नागिरदों बोरबाय हमनो ओमफ्राय ओमफ्राय जों दा थांनो नागिरदों बोरबाय हमनो आरोना ओमफ्राय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला जोबजासिमब्ला जों बोरबाय हमनो थांनाय खिन्थु खोमसि जागोन आरोना ओमफ्राय लानो हागोन ना नायनि ओमफ्राय नेक्स्ट दङ मिथिजायहाय सासे एक्ट्रिस आन्थार मिन्टार थांगासिनो टसखौ मोनलायथारदो बे जि खोमसि नै हरावसो हानो जों बोरबायखो जों माने गासैबो हरावसो हानखायो आमरुगोन गाजाजोब्बाय आरो दांखो खेबसे सुनाय खाव सुनाय खेबसे टसखौ डेन्जार सिखारि नै सुदुबो जादो ओमफ्राय इसोरनो खोना हि आंखौ हाबफेना हाब्रु नांजोब्बाय दे सेस मबाइल नोंहा खोना हरदों नाङियावनो दिनानो हासुदै नांगोन सारलाजों माबायाना खानायाव नांजोब्बाय गाबोन गाइखेरजों हासुदैखौ मुगैनानै माबाजोब्बाय आंना गोजांस्र'जोब्बाय नोंहा सोरदो लेथ्रा बाथ्रा हासुदै सारनानो द' हासुदै हागोन सारजोबना दानाव खर' मोखां नांलाजोबसै आंनियाव गासैयावबो मोखां गोजा मोखां जाजों आंनो नांलाजोबो नानावबो नांदो र' मा होनो आं मिनिनो ओंखारामोन गोजोन मादिनाव नांलानायखौ बै थबथिंनायखौ ओंखायनोथ' हासुदै मोखाङाव थबथिंनायखायनोथ' होनदों मा बुस्थु है बोरबायनो दिनै सुनानै बोरबाय दिनै सुनानै बोरबायनो बे मबाइलाव बारा नुबाङासै साइबि खिबुदाला हानग्रा गैयाबा ओंखायनोथ' हमनो हानायबा नैखो दिनै सुनानै दस्रायावनो दसखौ बोरबाय बाथारनायखौ गोजोन लानाय गोजोन बर' बोरबाय खुसिनो आङो नै नि बाथाबा थायो नै नैयावबो दं बारा मिथियाखैलै मबाइलाव बोरै जागोनसै पेट्रलसो नामा ओइनो एसे लग्रोनांगौ नै आं लादो ओमफ्राय माबायालाय एसेल' आं दिनैसो फार्स्ट टाइम नुदोंलै दिनै सुवानदो दिनैसो फार्स्ट टाइम नुदों हाथि गैला खोमा दैयाव जिगाबखौनो लगाय है दानबाय लुवारबो दंबा बिदि थायो आरो गाखोगोन गाखो र' प्लास्टिकखौ नांगौ आंनो माइ बेर' इ बेरोनो ओइ मनाया खाथियाव दोननाङा होमबा फार्स्ट टाइम बिदि अर जरायग्रोयो ओमफ्राय दा अरखौ लगायना लानानै अरजोंनो हमगोन बेजों गोलैयैखौ नुगोन दा ओमफ्राय इ अरजोंनो खनसिगोन आरो होमबाना स्रां स्रां जागोन अर लगायग्रोना लाबाथाय गाखोग्राया लाजिनोनो होना नैखौसो हमनो लुगैथारबाय आं नै इमासिखौ हमनो लुगैदों आं इमासिखौ दं नामा खेब मोनदो रखल अरगाथ' हाब्रु गाब्र'नानै नायथाब मा मुर्ति जाखो हमफैग्राफोरा खोमसि दासो अर लगायगासिनो दाबो नांला इमासिखौसो बयथ' पसन्द जादों नै इमासिखौ नै एबार जुम खालामना खिथिदों नै इमासिखौ बयथ' पसन्द जादों बोरबाया नै बाना थायो खर' मानि गोलैजोबना होबाय रखराव आं ओमफ्राय मासेबो मोनाखै दे
मासेबो मोनाखै गोमाजोब्बाय बे मानबाय लाङा र' मासेखौनो मोनासै आं इनि दासो मासे मोनखो र' आं आन्दायजोब्बाय दे नै इदि बोरबाया नै जिबायदि सोलिदो ओमफ्राय गोमाजोब्बाय इनि अराव खामिजोब्बाय ओमफ्राय माथोलाय गोमाजोब्बाय सं लाबोलै माबाखौ माबा इनो मनाखौ लानो सासेनो मनाखौ लानो नै ओमफ्राय माथो खोमाजोबना होबाय बाला खोमाजोबना होबाय दे आं गोमाजोब्बाय बोरबाय हमनो रोङा गारा मानो फैबायलै ओंखायनोथ' बेरे रखमथ' बेरे बायदि हारसिं फैदो होनदो सोलिदो थब गोमाजोब्बाय नै आदि हारसिं हाबथाजोब्बाय मानबायना खिथु अनबाथाबबाय रखरा दाब्लियाव अनबाथाबना आरो बेनो गाथारबाय माने नैजोंसो आं मोनासै बे गोमाजोब्बाय गोमायो इदिनो ओंखायनोथ' थाबनो खननो हानांगौ नै इदि हाबसोजोबना थायो नै माबायदि बिरनांगोन इखो बेनोलै टायारजों गोसोम जाजोबो खोना माबायदि नै बे जुदानो र' गोमाजोब्बायलै थावखौ गाबफोरना गोमाखायो इदिनो दोनोंलाय इयावलाय बिसिनाबो फैदो नो सोयनो खमफेरि मानसिफोरा बिदिनो जाखायो गोलैबाय रावफोरनोसो हमनो रोङा गारा हमनो फैदो खेबसेल' लासै जांख्रिग्रो मासि आंगि गोजा बिदि गाफ्राव र' सोरबा नै आखाइ मानि मानलाजोबना हायब्राजोब्बायनो सोनाय प्लास्टिकखौलाय मानो हमथुमना लादो नोंलाय नै गाथारबाय नोङो नै बोरबायखौनो गोलैलांजोब्बायहाय जांख्रियावनो सोरिदो र' जांख्रिथ' नाङा हमख'नो हायालै बिदि जांख्रिनाबा गाथारजोबना लादो दे बोरबायखौनो ओइ लान्थाया मिथिया माबा नाम खालामबाय थायो गोथैबारिफोरावनो बेखिनि मोनबाय दा आंजोंसो बुजानो खोमालै र' जांखौथ' ना हमख'नो हायाखै आं गियांगाफोरा सैखादोलै हमनो नंगौ खेबसेबो बारनानै जों बेसे आराम हमदो आङो दाजो खननै जाबाय बोरबो हमनाया उन्दैयाव खनसे सोरबा मालाय दान्दाजों बुस्रिगासिनो ओंखारोलै सोरबा खामजाबाय र'फ्रा अखा नङा बारनानै बेसेबो दावरावखा जोख्राव नादै बोरबायनि खियाबो खोरनादो गस्ला र'फ्रा थांनाय नोंसा मानसिफ्रा सोरलै बारना हमनायफोरा कमान्ड' एख' जाया जाम्मादों बोरबाय माबाखौ बेखौ हमख'नो नोंलाय नै लहाया गुदुं खोमालै बेखौ हमख'नोथ' र' बोथिसे जागाबाय नै एख' नङा बेखौनो बाफैदोंमोन आंनाव मासे नैजोंसो गोलैदो हरफोरा मा मुसुर नायलै सोर मुसुर द' माबारिन दाउ मुसुरना हामा सोबाय नो सोगोन नामा दा हाग्रासिं या सासे सिकारिया खिजाय मा खालामदि बारा सायालागि थाङा फाय बेलेगाव मोनलायगोन खोना बोथिसे थांबाबो हमगोन बेलेगाव इन्टारेस्ट थाबा ini bir aitiङाव ini नाखय
नैबो इयावबो दं नै बोरबाया इदि इनि माबाजोबखाया थाब ओंखारजोबखाया हाग्रायाव गोलैनायफोरा गोसायै गोलैयोना मा मारदान खि गोरियो नागिर जाय जेरागो फारा फारि इयावबो दं फांसे इनो फांसेया फांसे इनो ना ओइ मासेबाव इनै इयावबो दङब्रा जों नागिरनायासो जायाखै रोङाखै जों जाबायदि हिट जाखायो हमनो रगनखौसो आं खेरखांना सोर सोर बोरबाय हमफेरखो आंनो कमेन्टआव खिथहरदे आंनि इउटुबनि फ्रेन्डफोर थुलाव जिरायलायदो खाम नो नो नै थाखोनखौ बोखारनाय नै मासेबाव नै जासिगोन नै आवखौ थाखोन र' मन सावा आंसो दोनदो है आखायावसो सिथाबना थाबायलै माबा ब्रें होनदोखिजाय ब्रें बाइक सालायलायबाय दुरल' होनखायो र'नैजों दासो मासे गाबदोंमोन बाइक सालायनाय बायदि दुरल' होननानै बेनो खाथिनियानो माबार हमनो थांसै जिखिनि मोनैनो जागोन बेजों मासे बिरनायखौ मोनासै जों खिथुआवबो गाबदों खिथुनिखै खिथुआवसो गाबदोंलायबाय मा आंलाय आन्दायबाय दं र' मासे गलांबाय र' सुमिना बिजा मासेयालाय हा ओंखायनोथ' आन्दाय मनानियानो गाबबाय दं गाबाखै इजान गलांथारदो इनो मनानियानो गाबदो मालाबा मासिम थौले थौनावथ' थौ फांसे खमथारनिफ्रा बुस्थु बेखिनियाव खाजोब्बाय आरो खावसे मा होनो मोजां हमजोबनाया सिथाव देखनांला खाफालाव जि दं इनो जागोन नोंना मायबा बुस्थु हायथानाय जाना दङ इयाव बोरबायानो बाबथाना दं आंनावनो आंनावलै हमबाय हिया मालायसो थांबाय हमनो या माबाय आइदि हांगार नांलाबाय आंनाव इया टायरानो गैला सं बोरबायखौ हराव मा सानावमोन नामा मिथिया ब्रिसो बेखिनियाव दे खोमालै इसोरो लुगारनांगौब्रा लांनो हाला खोमा इखो गैलानो माबायानो खामजोबलांबाय नै अखा हानायनि अखा हाबानो खासिया गैया एथेबना थागोन आरो दा बिमाया मार गिदो ओमफ्राय गिनानै न' लिंगासिनो अरानो गैलाबा बोरमा दारिना अन्थाइ बाजाबाय इखो टिप गैला सं माबा टायार गैला सं गैलाथ' र' थांबावगोन थाबबाय ना बान्दालाय द' थांलाय थौ दस्ला दैलाय माबार लाना फै मोननैखौबो ना हारसिं हानाय नङा खोना गियो रखना दामा गैयाब्रा मोनाखै हानखांगोन दासो हानखांगोन बेयाव मोनगोन इमान जावबाबो माथोलाय थाबावलायदो खस्थ'यै लाबोबाय दे सोर सोर सेन्देल गानबोआखैमोन एबार लाज'थिजों मोनफ्लांबाय थौ नंगौ खस्थ' जादों बेनो लाबोनो हाला बिसोरो लाबोनो हालाथ' गैलानो इखा फोमोननो मोननायमोन बालाय ओरैनो फारसे गोजा गस्लायाव सावना लानाङा आरो दै मानसि गाग्रोनायो गिनानै गाखोरदो नोंगोन नोंना हराव जों मायाव फैदों सिखार खालामनो
फैदो होमबा फैदो होमबा थांसैदो नागिरना लाफै जाबाय जिमिसि मोनबाय खामग'जोब्बाय नालाय लाबोनो खस्थ' जादों नै फैदो आंगारा जि गोसोम जादो फैजोब्बाय आंगारा दहायनियावनो मोनफिनगौमोन बिदि सावना नायबा हाला थौदो गिनानै होनो रोंलायला मासे लेबुथाबो बोरै जाथारदो गिनायनि दाबाव रागा जोंबानो माबा गिखागोन नामा बाराद्राय बाद्रायफोरा फैफाथारनालै रखरा मालाय हमनायखौसो आद्रा थाहैयो नोंसोरो जाखालै जाखारिद' दे 20 थायानो जागोन खोना 20 थायानो जागोन इखौ 100 थाखा गोग्लैना दं बाक्स'थायानो जालांबाय गियाखैसो जागोन गिया बायदि रोनाव दे सिरि थादो गियाखै आं थोबसे गियाखै आं सबबो मानसिसो नै गोलैनायफोरा दासो मानबाय खांदो सायाव नै बिसोरफोरा उथिखांनो हायाखैना दासो उथिखांदो दे नैफोरनिया गाबोन बिफाङाव बाथाबलायना थाथोंसै नामा बिसोरबो मा होनो जालाय दंफाङाव गाखोलाय गाहायाव ओंखार खालामना थांनो होननायानो दहायनियाव हमफैफिनबावलायबाय नामा जों हमखांनायसो मिनिनिफ्राय उनाव हमफैफिनबावबाय नै माबा सिथाबना थानायखौनो बायो गावहा गिदो नालाय मबाइल सिनायखौ भाबिलायदियासो जिबायदि बार दायो बाता रिउ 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 थान्दा मोनलायदो सानाव बायदिखौनो बारा हरखायसो इदि बार नङाबा सानाव बारानो सान मोनबाना बेसे जागौमोन खिन्थु बोरैबाखि सानाव मोना मोनसे बाथ्रानि आं मा गोसो जाना बेनि हासुदैखौनो सारलाजोबनो जोंखौ हासुदै आंनाव हासुदै आं गोलैनायाव सानखादो इउ खालामदो आंनाव हासुदै सारना होदो सानखादों आं नोंहा मा गोसो जाना सारनाय हासुदैखौ ओमफ्राय जों दा खालाय जाबायना गाइखेर जायनो मा गाइखेर जुइस दुगैनांसिगोन गाइखेर जुइस दुगैनांसिगोन हासुदैखौ सारला जोबना आरो नङा आंनाव खानाय मानि नांदो ओमफ्राय नोंनि मोखाङाव नांलानायखौसो मिनिनो ओंखारदो नायखौसो नायनि न' मोनफैनानै एबार रायनोसै ने लखबग्रोनायखौ नायनि मिथिया बिरा दे बिरबाय दिनै बिरबाय बे प्लास्टिकआव जिलांजोबो बेरायनाया खोमालै लखबजों गोजोननाय आं थांनानै जि एसे हाग्रा बारि न' मोनफैनानै बिरलायदो 10 ओमफ्राय मा दंनो इनिलै बेयाव 10 जाबाय फाइनालि ओमफ्राय आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन आरोना लोगोफोर दावरावथार बाय